हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो नोंथांमोना मिन्थिगोन दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। जोमैया साग्लोबदों फालोसे दावा बैयावनो बिरबायदों। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों आदा थेबगां। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों लिपिका ब्रह्म आरो प्रबिन, जायखौ मैथा होननानै मिन्थियो। लोगोफोर, नैबे भिडिअनि क-आर्टिस्टआनो जादों सोमदोन आरो बिष्णु, जायखौ जेंगाव होननानै मिथियो। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि डिरेक्सन आरो कोरिय'ग्राफियानो जादों सुजुमा बर'। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों ब्रह्मा। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मिनिसर बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बिथांमोना अलरेडि गावसोरनि इउटुब चेनेलाव फुल आपल'ड खालामनानै होबाय। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों जारिमिन अडिअ प्रडाक्शन। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेट भिडिअ आपडेटनि सायाव फैदो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअफोरखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गोथां अखोरां। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिजुमुनि बसुमतारी। नैबे भिडिअनि कास्टआनो जादों रिजुमुनि बसुमतारी। नैबे भिडिअनि कनसेप्ट, डिरेक्सन आरो कोरिय'ग्राफियानो जादों लिसान रामसियारि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बिरजय बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। नैबे भिडिअनि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बीबी प्रडाक्शन। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअनि फार्स्ट आपडेटखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै ला, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन आंनि नैबे जेब्ला आं गोदान भिडिअनि फुल आपल'ड खालामगोन, अब्लासो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि।